रायजो राजाफोरजों बेफोरखौहाय बिसोरनि समस्या सुस्रांनाय मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि जा जनता दरबार नैथि खेबनि थाखाय जोंनि बे दादगारि ओनसोलाव जनता दरबारखौ लाबावनाय जादों। स्पेसियेलि दादगारियावहाय दैनि जेंना, हानि जेंना आरो कारेन्टनि जेंना, हान्था मेलानि जेंना बेफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। दैनि जेंनाया फ्राय जोब्बाय, मोनफा मोननै ओरैनो साब भिलेजफ्राव दंबावो। टटेल 33 भिलेजनि गेजेराव 33खौनो जों होनाय जाबाय मेइन भिलेजखौ। बाखि मोननैसो जोंना साब भिलेज दंबावो, बेखौ फिल आप खालामनो हायोबा दैनि जेंनाया कमप्लिट जाजोबसिगोन। कारेन्टआ एसे जेंना जादों, माखासे फरेस्ट एफआरएनि सिङावहाय थानाय गामिफोरखौ जों कारेन्ट बोनो हायाखै, बेखौबो जोङो एनअसि होबाय, दा बे खामानिया मावजासिगोन। लामानि बेलायावहाय गोबां मानसिया सोंखारिदों, नैबे नेशनेल हाइवे अथ'रिटिनि सिङाव थानायलाय जों फिसा काउन्सिलर बेखौ आखाइ होनो हाया। अब्लाबो जोंनि मानव गेदेर रायजो सभानि MP बिथां रोंगोरा नार्जारिनि दैदेननाय आरो बिथांनि खावलायनायखौ नाजावनानै नेशनेल हाइवे अथ'रिटिनि बेखौ बावैसोनो गोख्रैसिन मावनाय जासिगोन आरो बे एक्सेप्ट जाबाय, खामानिया जाफुंसिगोन।